Hello, hi, hello friends, welcome back to my YouTube channel. Ang da थांगासिनो दांतल मोनसे फिसा शॉर्ट वीडियो एसामिस वीडियो स्टिंग खालामनो थांगासिनो आरो और अभी तक मेरा चैनल अभी पुलुंग नर्जारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दो गाइस नायलांबाय थादो भिडिअ माबोरै जायो जोबजासे माबोरै एसे फिसा शॉर्ट वीडियो बानायनो थांगासिनो आरो लोगोफोरजों बोरै जायो देखायलांनो नाजागोन आं दा मोनबाय बेंटल गेटनिफ्राय ओरै थांसै बारस'नानै निउ बङाइगाव दांतल नायलांबाय थादो दिनैनि ब्लगा मबाइलजोंनो जागोन ग'प्र'जों खेबनाय जानाय नङा ग'प्र'खौ मानोना दायो शुटिं खालामनायाव नांगौना बे चार्ज गैया बांद्राय बिनि थाखायनो मबाइलजों ब्लग बानायनाय जागोन ओजाय नायलांबाय थादो माबोरै जायो आरो आं साइकेलजों थांथारगोन दांतलसिम उफ I make your speakers bang. बङाइगाव कलेज मिल गैया रे माबा नैबो बिराद दै गोथौ जायो माबा मा फुजाबा मुर्ति सुर्तिबाव गारजोबो पुरानो ओमफ्राय आं दा थांगोन ओरैजाय निउ बङाइनिफ्राय आरो थांसै दांतल सोनाबजों साइकेलजों फैनायनि मजायानो दस्रालाय बिराद मोजां मोनो पुरा गोलोमबाय सिफुङा बेग बानानै सिजोब्बाय नायलांदो बिनि थाखाय शेयार खालामना हो लाइक खालामना हो एसे खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनायनि थाखाय दाथ' निउ बङाइ बारबोनानै दांतल सफैबाय दांतल सफैनानै दा न'आव थांनो लामाया बिराद खना खनलाथार डाइरेक्ट भिडिअ शुटिं खालामनाय मानायाव लोगो मोनगोन नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय दा थांगोनसै आङो लकेसन नायै थांनांसिगोन আজিকালি দিনটো ফুৰে কিয় মাল খাই থাকা কি হৈছে হোৱা নাই পাহাৰত যাবি এবাৰে লৈছে ৰে কেনে পাহাৰত हम लोग अभी शूटिंग कर रहे हैं কেনে কাটিম দে নহয় এটো লাষ্টটো শেষ কৰিব লাগিব না সরকম তই আজি পুৰা মচট খোৱা বাদ দে তই খালি আপিতাৰ ঘৰত যা আপিটোক লৈ আ হ'ব দে তই ঠিকই কৈছা মই আজি পুৰা মচট খোৱা বাদ দিম खाली मैं ताई घर जे तक तो ईमान लाही हेलो गाइस यहाँ पे वीडियो शूटिंग चल रहा है तो 2 दिन के बाद आ जाएगा वीडियो टेंशन मत लीजिए आप लोग देखिए अच्छे से और हमारा चैनल को सब्सक्राइब कीजिए शेयर कीजिए नया चैनल है बाय हम लोग अभी यहाँ पे चाय पी रहे हैं নিজৰে ফুল এই আপিটোক লৈ আহিছা আনি কেনে ই ভিডিও কৰি আছে মছত খাই অত্যাচাৰ কৰা কোনা পিতা কিব কৰত এই কি মজা আছে দেখ এইগো এখন আচ্ছা শুটিংआथ' जोबजोबासै जाखिनि एसे खेबबाय आरो एसे खेबनो थाबावबाय ओमफ्राय आंनिया आंबो फिसा पार्ट लादोंमोन ओमफ्राय बे जोबबाय ओमफ्राय जिखुनु भिडिअआ जुदि ओंखारोबा आङो आच्छा शुटिंआथ' जोबजोबासै माखासे थाबबाय आद्रा ओमफ्राय थेवब्लाबो जाखिनि खेबबाय ओमफ्राय आरो शुटिं खालामनायाव दङ एसे लेट जागोन भिडिअआ थाब फैनो बे भिडिअआ थाब फैयोबा आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ थाब होना होगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ मोजां जायोबा नोंस्रा लाइक आरो गाज्रिबा माबायदि कमेन्ट होलाबायना होदो आरो हानायखिनिखौ शेयार खालामना होदो आरो दिनैनि भिडिअआ ब्लगआ बेखिनियावनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामदो लाइक खालामदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय फुल वीडियो लिंक डिस्क्रिप्शन में है जाओ और देखो।